थांनाय मे तालनि 22 सालमारिओ दिल्लीओ थांमानि त्रिपुरा हामग्राय मन्त्री विकास देबबर्मा 3 जून तालनि 7 सालमारि चासालो त्रिपुराओ सकपाइका आगरतला बिरि विक्रम एयरपोर्टो फाइसपरमा लगुलुगिनो कोक्तमा थुमानि बिस्कांगो खुखेंका त्रिपुरा हामग्राय मन्त्री विकास देबबर्मा बसाका दिल्लीओ सेंट्रल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर जुएल ओरामबाई बेलेखनो नांगौमानि कगलाम सालायथानिओ त्रिपुरा आमचाइते त्रिपुरा हाजोनि हामग्रायनाति कगलाम सालायख्या बसाका थानाय 35 इयर्स जतै त्रिपुरा आमचाइयो kaham rungnog shantainibo khongbrusi rungnog manchiwa phiaba BJP habang phaimani yagolo bini chaitong mangbai khong nechisa rungnog mankha abni yagolo bosaka mungya kamite 10 ta kanchupur amchayo kuni construction muthak jagi tongmani abuno taisa jengnani bagi board house koglam salaijangnai bote bosaka त्रिपुरा amchayo lama rungsrung tei joto bera mob hamgrani bagi koglam salaikia abuni bagi badha kotuni mantri bokrok Narendra Modi te hasini mantri okra manik shano hambai rekha त्रिपुरा hamgrai mantri Vikas Debroma गत मेडियामा थानाय 29 तारिखआव आं दिल्लीआव थांगा दिनै 7 तारिख दिनै सफायगा दिनै हागो अनेक न एचिभमेन्ट टु फाइका दिनै बर' नंगै बुसकांगो दिनै त्रिपुरा नंगै बिसेसकै रोंसरनानि स्कुल टोटाल स्कुल आबो पर्यन्त 21 तानि बिसिङाव जों दाख्लै बोसोराव 12टा चालु खायना तै मंगिया गामियाव बिल्डिं कन्स्ट्राक्शन तै कांचनपुरनि 10 दाव बिल्डिं कन्स्ट्राक्शन बाकी दंमोन CPW थानि दंमोन मो काम किन्तु बर खायमालिया बनि बागे परायाव जों मांखा स्टेट गभर्नमेन्ट हाउसिंग बोर्ड जों रिजार्भ खालामो किसु दिन बिसिङाव मो काम आरो मावनाय मो कायसा तै जोंनि दासब'नि बिसिंथि खायो आश्रम स्कुल जोंनि त्रिपुरा हामग्राय मन्त्रि सेन्ट्रेलनि जुएल ओरामजी बे 10टा स्कुल लिरनानै बागै आरो कक साका कक रिखा बसकांगो त्रिपुरानि हामग्रायनि बागै सेन्ट्रेलनि जे सुबा चनांगनि बर' फैनाय जोङो सुबा चुरिनाय जोंनि आं मोदीजिनो हामबायाफोर तै जोंनि हास्टेनि मुख्यमन्त्रिनो हामबायाफोर जेबेबे जोंनो सुबा चुरिमानि जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्टनो बसकांगो जोंनि त्रिपुरा 35 बोसोर जे जों बन्चित दंमोन ओ बन्चित दंमोन याद काकनाय बसकांगो जोंनि जे सरकार मोदीजिनि सरकार जे दंमोन जोंनि त्रिपुरानि बागै लामा कारेन्ट दै जे नांगौनि कक रिखा बसकांगो जोंनो